नानै थांनाय अन्थाइबारि मन्दिरनिफ्राय जोङो बयबो नुबाय आरो बेखौ नायोब्ला जों गोसोखांनो हायो बिसोरो इसोरनि जिउखौ मोननानै थैनायाबो सिखांदों लेंग्रायाबो थाबायदों बेखौनो जिसुआबो मावदों आरो जिसुआ yesterday today and forever मैया दिनै लागारबो एखेयैनो थाग्रा सोखाग्रा अनग्रा गासैखौबो मावनो हादों बे फोरबोजों गासैबो जायो मैया जों बेखौ नायदोंमोन गासैबो जायो दिनैबो जायो आरो जाफ्लायगोन बेखौ मोननाय फोथायनाय नाजावनायफोरहाबो गासैबो जायो everything's possible with everyone with each and everyone everybody who believes in Jesus बे जिसुखौ फोथायग्रा साफ्रोमहाबो दाबो जायो नाथाय संसारा बुंदों जाया होननानैहाय दा दिनै बेखौनो जों फोसावनो गोसो जायो सिगांनि बाथ्राखौ आं बेखौनो गोसोखांनो हास्थायदों पलनि लिरनाय बाथ्रायाव 1 करिन्थि 3 बालाकनि 12 सिरियावहाय बुंनाय दङ नोंसोरो मिथियाना नोंसोरनि देहाफ्रा मोदोमफ्रा बै इसोरनि मन्दिर होननानै आरो बे गोथार जिउआव थायो बेयाव खालि होननानै मन्दिरालाय माथो What does the temple of God mean? इसोरनि मन्दिरा माखौ बुङो दानिया गावबा गावनि गामियाव थांखिनि दान्दिसे Let us go back to our own church building जोंनि गावबा गावनि थाबानाय मण्डलिफ्राव थांखिनि दान्दिसे मेन्टेलि जों नायहैनि एसे जोंनि थाबानाय गामिनि गिर्जा न'फोराव मा मा दङ गासैबो सेन्टिफाइड जोंनि गिर्जा न'आव थानाय माने गासैबो सेन्टिफाइड माइक्र'फनब्लाबो गिटारब्लाबो एनि इन्स्ट्रुमेन्ट मिउजिकेल इन्स्ट्रुमेन्ट पुलपिटब्लाबो अल्टारब्लाबो टेबोलब्लाबो गासै बाहायजाथाव मुवाफ्रा इभेन द चार्च बेल घन्टा जों दामो सम लानानै बेफोर गासैखौबो फोरबोनि थाखाय जों गथायै डेडिकेट खालामो कनसेक्रेट खालामो सेन्टिफाइ जानाय बेफोरो आरो बेफोरखौ जों गुबुन पारपसाव बाहाया इसोरनि गोथार हाबायावल' जों बाहायो दा बेजोंनो बेखौ मिथिनानै लानि नोंनि आंनि देहाया मोदोमा बेबादि जाबाय Your body, my body has become exactly like the church building dedicated to God, functioning for His glory. बिनि महिमानि थाखाय हाबा मावनो बाहायजानो हानाय बायदि आरो बेखौबो आं बुंनो गोसो जायो The church building you and I have in our own place is not to function for itself. जोंनि गिर्जा न'आ जों जेराव इसोरखौ खुलुमो बे न'आ गावनि थाखाय थांनानै थायाखै बे गिर्जा न'आ गावनि थाखाय हाबा मावाखै नाथाय नोंनि आंनि थाखाय anyone who comes in may be blessed any sick and suffering comes in may be healed of all troubles infirmities जाय मानसिया बे गिर्जायाव फैयो बोर मोननाय बादि जाय मानसिया बे गिर्जा न'आव लोमनाय सानायफोर जरा जन्थाफोर फैयो हामनाय बादि सुस्थ' जानाय बादि बेनि गिर्जा न'आ गिर्जायाव फैनानै बेमार जानानै थांनो नाङा It's not expected and the Bible doesn't say that बाइबेला बेखौ बुङा लिरनाय गैया बेवहाय जायहा मन्दिराव फैयो बेमार लानानै थांनाय बाइबेला बेखौ बुङाखै नाथाय गाज्रि जिउनि गोहोमा फोरोंनाया इनफ्लुएन्सआ बेमार जायो बाइबेलाव जों मोनाखै we don't find it in the Bible इसोरनि रावाव बुंनाय गैया Therefore let us be very very clear of this fact the truth we have in the word of God इसोरनि बाइबेलाव जे दं सैथो बेखौ जों मिथिनो रोङा आरो जों बेजों थाबायनोबो मोनदांथिजों बे मेन्टेल आन्डारस्टेन्डिंआ जों थानांगौ
जोंनि गेजेराव famous नङा बियो नाथाय functioning for people, for their healing, for their blessings. बिसोरनि healingनि थाखाय, सुस्थ जानायनि थाखाय, बोर मोननायनि थाखाय. What is the blessing of God? इसोरनि बोरालाय माथो दानियालाय? Blessing of God. इसोरनि बोरा जाबाय नोंखौ मावनो हाथाव खालामनाय, गासैयावबो मोनहैनाय खालामनाय. बेबादि हाथावथाव खालामनायानो इसोरनि बोर. आं साखरि मोननो थाखाय इसोरनि आशीर्बाद नागिरोब्ला बिनि गासैबो मावनायफोराव जेन आं फेभार मोनो अफिसनिफ्राय आरो आंनि दंनायखौ लानानै आंनि सायाव जेन माबा मोनसे साक्सेस जायो साख्रिनि बेलायाव. आंनि लोमजानाय समाव इसोरनि बोर मोननो लुबैनाय माने देहायाव बिनि हिलिंखौ आं मोनो. आरो जोंनि जिबनाव बेबायदि इसोरनि बोरखौ सानफ्रामबो नांगौ. इसोरनि फेभारखौ मोननाय, मानसिफोरनि गेजेरजों मोननाय, मावनायाव साक्सेस जानाय, गासैयावबो मेनटेन खालामनाय, लाखिनाय, बाहायनाय गासैयावबो जोङो नांगौ. गेजेराव फैब्ला बेखौ जों मोनगोन. पाप मावब्ला फोसाबजागोन, गोरोन्थिनिफ्राय फाहामजागोन आरो इसोरजों गोथों लामायाव थाबायहोजागोन. दिनै गेजेर नङाबा गावनि थाखाय फांसन जाया. नोंनि मोदोमाबो आंनि मोदोमाबो दिनै आंनि थाखाय नोंनि थाखाय नङा. This temple you and I have is the function for people. नोंनि आंनि बे मोदोमा गुबुन मानसिफोरनि थाखाय फांसन जानांगौ. जिसुआ गावनि थाखाय फैयाखै. He never come for himself. Not for you and for me. गावनि थाखाय फैयाखै नाथाय नोंनि आंनि थाखाय जों फैदों. जों गोथांखौ मोननाय बायदि, जोबनो गैयै गोथांखौ मोननाय बायदि. गोथाङालाय माथो? जोंबो इसोरा गावनि गोथां जिबनखौ होबाय, अर्थात गावबादि जोंखौ दाबाय. गावबादि दानाय माने इटारनिटी. जों बयहाबो इटारनिटी दङ जोंनि फोथायग्राफोरा. जोबनाय गैयै. इसोरा माब्ला जाजेनामोन मिथिया, माब्लासिम थागोन मिथिया, नाथाय इटारनेल जाना जों मिथिगौ. मानसिनि हिउमेन जों रायलायनो बुजिनो हानायानो एसेखिनिल'. जों मानसिनि साननायजों बेखौल' मिथिगौ. इसोरहा जोबनाय गैया. जोंबो जोबनो रोङै जिबनखौ मोननानै इसोरजों लोगोसे थाफायनाय बायदि गावबादि दानाया बेनो मोनसे मिनिं सोदोबथिया. दा जोंनि बे मोदोमा गुबुन मानसिनि थाखाय फांसन जानांगौ, खामानि मावनांगौ. आरो दिनै बे जोंनि मोदोमखौ इसोरा मन्दिर होननानै खोथादों. बे अर्थखौ लानानैसो खोथादों, गुबुन मुंबो नङा. दा बेनिखायनो दिनै जिया जादों बे गासै जानायफ्रा सोरगिदिं थांनाय 2019 मायथाइनिफ्राय लानानै जोंनि जायगायाव सेमोन 2020 2020 मायथाइ आरो जाजेननानै दिनैसिमबो जागासिनो दङ. आरो सिरिया बेबायदि मोनसे सेकेन्ड फेजआ फैगासिनो दं जोंनि मिथिनाय नुनो मोननायाव. फार्स्ट फेजआ थांबा सेकेन्ड फेज फैबावगासिनो दङ आरो बेनि उनाव थार्ड फेज फैगोन. आरो रेभेलेशन प्रकाशित बाइबलजों लिरदों बेफोरबादि आगान होगासिनो दङ. आं हेडनिज्मखौ मैया बुंदोंमोन मोनाबिलियाव. हेडनिज्मखौ दिनै गोदानफ्रा फैदोंब्ला मिथिनाय नङा. हेडनिस्ट माने जायया लेजार लाभिं, रंजानाय बाजानाय, जानाय लोंनाय, आनन्द खालामनाय, फुर्ति खालामनाय, गावनि गोसो बादि गावखौ दैथायनाय, गावनि रुल बादि सोलिनाय, बेखौनो खालामो. बिसोरनो हेडनिज्मखौ प्रेक्टिस खालामो गोसो बादि. बेयाव जेबो रुल गैया, गुबुननि रुल गैया. बेवहाय बेबादि सोलिगासिनो दङ. जायहा सदम गमरायाव जागासिनो दंमोन, न'हानि समाव जागासिनो दंमोन आरो दिनैबो बेखौनो प्रेक्टिस खालामगासिनो दङ. आरो मानसिनि बेबादि गाज्रिया सोलिलांबाय थागोन. मोनसे थि बाउन्डारि दङ, बेसिम सोलिलांगोन.
सोलिलांगोन बेसिम सोलिलांगोन बेवहाय जोबहैनाय दं समनि खोथाखौ एसे जों दिनै खोनासंगोन आं मैया बुंदोंमोन जोङो सेकेन्ड कामिंखौ लानानै बिनि सिगां मा जागोन महाक्लेश ग्रेट ट्रिबुलेशनाव मा जागोन बाइबेलाव लिरनाय बायदि जों फरायदोंमोन गोसोआव दंमोन नुजाहोजानायनि द' बाहागनि 1 आरो 2 सिरिखौ फरायदों बेवहाय दङ गुफुर गराय white horse and the one sitting on that horse had मा दंमोनलाय बाव दंमोन दा जिलिर दंमोन दा बोरला दंमोन ओमफ्राय मा गैयामोन थिर गैयामोन दा थिर गैया बेहा खर'आव मुकुट दङ किरिति दङ बेहा आखायाव बोरला दङ नाथाय थिर गैया बोरलाया जेसेबां गिदिर जाया मानो मिथिलनि जाब्लाबो लिडारनि गोरों गोनां जाब्लाबो बे जेसेबांखि बोआ मानो एसेबांब्लाबो गिनांगौ गैया मानोना बेवहाय थिर गैयाब्ला नोंनिसिम टारगेटआनो जाखाया जेबो टारगेट जाया जेबो खामानि मावनो हाया बोरलाजोंहाय जिलिरजोंहाय नाथाय जेब्ला थिरखौ होबाय पजिसन नोंनि सिदाब्ला एक्जेक्टलि शुट खालामनो हागोन आरो गावहरनो हागोन बेसेबां गोजान गावहरनो हागोन नोंनि गोसो जायो आरो नाथाय बेहा थिरानो गैया that means he can do anything बे जेबो मावनो हाया बिनाव बोलो गैया गुफुर गराय दिन्थिदों मोजां संसारनि मानसिफ्रा सानगोन मोजां is going to come soon बे फैगोन एसे उनाव बेबायदि फैगोन संसारनि जातिफ्रा हारिफ्रा फोथायगोन हादरनि मानसिफ्रा फोथायगोन बेल'नो जोंनि हादरखौ सान्थि लाबोनो हागोन ग्लबेल पिसखौ लाबोनो हागोन बुहुमनाङै सान्थिखौ बिथाङासो लाबोनो हागोन आरो किरिति थानाय माने बुहुमनि हारिफ्रा हादरारिफ्रा बेनो मान सन्मान होगोन एक्टिरा होगोन जोंखौ सासन खालामगोन होननानै बियो ट्रिबुलेशननि समाव जागोन महाक्लेशनि समाव बियो बेबायदि जायगा लानो फैगोन संसारनि सुबुंफ्रा बेनो एक्टिरा होगोन बेनो किरितिनि ओंथिया आरो जोङो बारस'नानै द'थि महर बोनायखौ नायगोन मा जागोन जिनै सिरियावहाय नुजाहोजानाय द' बालामनि जिनै सिरिखौ जों नायदोंमोन मैया मा जागोनमोनलाय बेवहाय गोसोआव गैला बार मा मोनलाय गोसोआव गैला earthquake the world will be shaken सोमावजागोन भूमिकम्प जागोन global earthquake मोनसेल' हादर नङा मोनसेल' जायगा नङा गासै बुहुमनाङै ग्लबेल earthquake जागोन मा जागोन गोबां धंस जागोन नष्ट जागोन गिथावथाव जागोन बेफोरो जागोन बेखौनो जों एसे मैया नायदोंमोन दानिया बिनि सिगां मोनथाम पिरियडखौ आं बुंसै दै मोनथाम पिरियड बहानिफ्राय लाजेननांगौ जाखो जेनेबा बिगिनिंआरिफ्रा जाबाय क्रिएशननिफ्राय लानानै फैयै फैयै नैबेसिमा बियो थांबाय बेनिफ्राय जिसुनि समा बेसिम जाबाय गेजेरनि टाइमा जिसुनिफ्राय लानानै गेजेरनि टाइमा एसेसिम एसेलै गेजेरनि टाइमा बेसेबां मिथिगौ only 2000 years given to the church गिर्जानि थाखाय हाबा मावनो इसोरा 2000 बोसोर होदों बयबो फादायारिफ्रा बुङो 2000 बोसोर जों उन्दै समनिफ्राय खोनाबोदों 2000 बोसोर होननानै दा बे 2000 बोसोरा जोबनाय लोगो लोगो बिनि उनावनो लोगो लोगोनो मा जागोन ट्रिबुलेशन फैगोन महाक्लेशनि सम फैगोन महाक्लेश बेसेबां गोबाव 7 बोसोर हयथ' खमबो जानो हागौ 7 बोसोरा बाइबेलाव लिरखादों सिगां 3.5 बोसोर बेनि उनाव 3.5 बोसोर सिगांनि 3.5 बोसोरा बियो बे समावहाय एन्टाइख्राइस्टआ रिभिल जागोन ख्रिस्ट' बेरेखायै बे नुजासिगोन बिनि उननि सेकेन्ड
3.5 years. 3.5 बोसोर उननि बाहागोआ बे गिथाव बयनिख्रुइबो गाज्रिसिन मानसिनि जिबनाव जानायखौ सैताननि मावनायखौ बेयाव नुनो मोनदों 3.5 बोसोर जोबनाय लोगो लोगो सेकेन्ड कामिं जादों सेकेन्ड कामिंजों आरो रेपचारजों एखे नङा सेकेन्ड कामिंआ बे महाक्लेशनि उनाव फैगोन आरो बिनि सिगां महाक्लेश जानायनि एसे सिगां इसोरा मोनसे दिन दोनदों बेखौ रेपचार होननानै बुंदों रेपचार होननानै बुंदों बेखौ नायनि दे बाइबेलाव नायदो गांसेनि थेसालनिकियानि गांनैनिखौ फरायग्रोनि दे गांनैनि थेसालनिकियानिखौ फरायग्रोनि नै बालाब 2 थेसालनिकानि 2 अध्यायनि Tinniफ्राय फरायनि 2 थेसालनिका 2 अध्यायनि 3निफ्राय 7 बोसोर फरायनि रावबो नोंसोरखौ बायदिसिनायै दा आन्दायहोथों मानोना उनफिननाया जाग्रोनो नांगौ आरो आयेन बासिनायनि मानसि हबायनायनि बिसावलाया नुजाहोनो नांगौ बेयो इसोर नङाब्ला खुलुमजाथाव होनजानाय मानिनि सायाव एसेग्राब गसङो आरो गावखौ फोजौवो बे इसोरनि खुलुमग्रा न'आव जनानै गावखौ इसोर होननानै दिन्थियो नोंसोरो गोसोखाङा खोमा आङो नोंसोरनियाव थानायावनो नोंसोरनो बेफोरखौ होनदोंमोन होननानै आरो बेयो गावनि बोथोराव नुजा होजानाय बादि बेखौ हमथाग्राखौ नोंसोरो दानो मिथिगौ मानोना आयेन बासिनायनि होखोमा जानाया दानो मावसोखायो बेखौ हमथाग्रायाल' गोजान जानो नांगौ तिनफरा बुंदों माब्लाबाबो आन्दायहोजानो नाङा दा आन्दायहोजा बायदि रोखोमनि बेमानि सोलायनाय थगायनाय गुबुन गुबुन रोखोमनि नुथायफोर फैगोन रादाबफोर फैगोन इनफरमेशन फैगोन बेफोरजों फोथायनायनिफ्राय दा दैखारजा गोबां सर्सफोरनिफ्राय आनजादफोर फैगोन परीक्षा फैगोन टेम्पटेशन फैगोन थामथिम जायोब्ला पहेरा होनानै थायोब्ला सिरि मोननानै आरज खालामग्रा जायोब्ला जों स्टेन्ड खालामनो हागोन डिसिप खालामजानाय थगाय जानाय नङा नाथाय थामथिम जायाब्ला मा जागोन जिसुनि 12 सोलोंसाफ्रा जिसुखौ मिथिया होननानै बुंनो गोनां जादों पेटरा आरो बेनिफ्राय फेल अवे गोजान जादों खारजोबदों सासेबो थानो हायाखै all of them fell away from Jesus जिसुनिफ्राय गोजान जाजोबदों पेटरा मिथिया नुफेराखै खोनाफेराखै होननानै बुंदों जिसुखौहाय बेबादि आनजाद दिनै फैगासिनो दं ओरैबादि आनजाद बे मोनबा सेन्सजों जों बेखौ मिथिनो हाया मेगननि बे मेगन मोननैजों नुनायजों सिनाया खोनानायजों मिथिया जोङो गन्थंनि सेन्सजों फाता मोना जोङो सालायनि टेस्ट खालामनाय स्वाब खालामनायजों जों फाता मोना दांनाय देनायजों जों फाता मोना नाथाय इसोरनि जिउजों दैदेनजानाय मानसिफ्रा एफिसुसनि 5 अध्यायनि 18 पदाव लिरदों नोंसोरो जाखा बिदिजों दाबे नाथाय जिउजों सोफुंजा होननानै बुंदों इसोरनि जिउआसो जोंनो बेखौ मिथिहोयो आरो बेवहाय नंखाय फोरोंग्रा ख्रिस्ट' बेरेखा एन्टाइक्राइस्ट ख्रिस्ट'नि बेरेखा जिउआ मावसोखायो होननानै बुंदों He's already here बे दंखायो standing against the church standing against every believer मण्डली गेजानि बेरेखा फोथायनायारि बिश्वासनि बेरेखा बे गसंग्रा हामा मावग्रा हेंथा होग्रा जेब्लाबो अपोज खालामग्रा बिरोध खालामग्रा बे जिउआ नुजानो नागिरदों नाथाय 7 पदाव स्पष्ट बुंदों 6-7 पदावहाय बे होबथाग्राया हमथाग्राया लांजायाबो मानि बे नुजानो मोना
He must not show himself off. Dia gaवखौ दिन्थिनो मोननाय नङा. मानोना बेयाव restrain खालामग्रा restrainer दं, हमथाग्रा दं, होबथाग्रा दं. हाया. दहाय स्टेजआव दिन्थिफुंलांनायखौ आं बुंखाबाय. थैनाय मानसिया सिखांदों, दाबो सिखांगासिनो दङ. बेमारिया सानफ्रोमबो हामगासिनो दङ. गुबुन बेमार हामनायफोर दङ. बुंनांगौ गैया, needless to say, बुंनांगौआनो गैया. बयहाबो टेस्टिमनि दं, जोंहा टेस्टिमनि दं. प्रेयार खालामब्लानो फोथायब्लानो हामो. एसेबां जोंहा पावार दङ, इसोर होनाय पावार जोंहा दङ. बयहाबो जिसुखौ जायफ्रा दिनै नाजावबाय, जोंहा पावार दङ. कनसिस्टेन्टलि बे इसोरनि रावजों दैदेनजाग्रा मानसिफोरा पावार दङ आरो गोथार जोंनि गेजेरजों इसोरा मावसोखायो. दा बेनिखायनो जोंहा गोहो थानायखाय, जोंहा बोलो थानायखाय, एक्टिभ थानायखाय, अथरिटि थानायखाय जोङो बेखौ होबथायो. दा जोंनि थांना थानायानो बे गाज्रि जिउनि हमथाग्रा जानायखाय आख' फाख' जादों. दा बेनिखायनो सारिगिदिं जानाय जाथायफ्रा फैदों. New World Order थामथिम जागासिनो दं. बेखौ लाबोनो थाखाय One World Government थामथिम खालामगासिनो दं. मोनसेल' सरकार सालायनानै गासैखौबो मोनसे सिस्टेमाव लाबोजोबो. One World Economy-खौ दिनै परिचय होनो नागिरदों, होजेनबायानो. One World Religion, गोबाङा गावनि देहानि, गावनि सोलेरनि थाखाय रैखाथि नागिरनायाव फोथायनायनिफ्राय दैखारलांजानो आनजादाव गोग्लैनाय माखासे मानसिफोर थानो हागौ. बे निउ वर्ल्ड अर्डार, ओल्ड नर्मालनि रादाबफोरखौ खोनाबाय निश्चय. निउ नर्माल जायानाखि जोंनि बाइबेलाव गैया. बे गैयैखौ दिनै परिचय होनाय, सिनायथि होनानै बेखौ बाहायलांनाय, बेबादि लाइफ स्टाइलखौ लाखिनो थाखाय गाज्रि जिउआ दिनै मावगासिनो दङ. गाज्रि जिउआ मावगासिनो दङ. निउ नर्माल बेयो गनायनानै लासिगोन मानसिफ्रा गोख्रैनो. जाय गनायनानै लाजानाया गावनि देहानि बेरेखा, गावनि जिउनि बेरेखा, गावनि फोथायनायनि बेरेखा. बे निउ नर्मालखौ दिनै परिचय होगासिनो दङ. आरो संसारनि सुबुंफ्रा गोबां बेखौ एडप्ट खालामनानै लानो थाखाय थांखि लादों, नाजावनानै लानो थांखि लादों. नाथाय इसोरनि बाथ्राया बुंदों नै, बे जों लांजागौमानि जों होबथागोन. जों लांजागौमानि होबथागोन जोङो. जेब्ला बे लांजाबाय होबथाग्राया, अब्ला बियो आबुङै नुजासिगोन. He will show himself off that time when that restrainer is taken off out of this world. बे बुहुमनिफ्राय जेब्ला लांजागोन, दैखारलांजागोन, अब्लानो बे गावखौ नुजाहोसिगोन आरो गोसो बायदि मावसिगोन नेक्स्ट डे, बिनि उननि दिननिफ्राय. दानि फरायनोसै दै, गांसेनि थेसलोनिकानिफ्राय दानिया दहायनि थेसलोनिकानिफ्राय फरायबाय जोङो. दानिया से थेसलोनिकानिफ्राय फरायनो 4 बालाबनि 13निफ्राय फरायनो. 13निफ्राय 18 सिरिसिम 4 अध्याय, 1 थेसलोनिका 4 अध्यायनि 13निफ्राय 18 फोरबोनि फैफिनाय. बिदा फंबायफोर, जोंहा इस्सा गैया नोंसोरो थैनानै थांनायफोरनि लागै मिथियालाबा थागोन होननानै. बरसा गैयै गुबुन फोरबोनि नोंसोरहा बिखा खामि बादि. मानोना जिसुआ थैबाय आरो सिखांफिनबाय होननानै जोङो फोथायब्ला, इसोरा बेबादिनो जिसुजों थैनानै थांनायफोरखौबो बेजों लोगोसे लांफादों. मानोना जोङो नोंसोरखौ फोरबोनि बाथ्राजों बेखौ बुङो, फोरबोनि फैफिननायसिम जों गोथाङै गालांजानायफ्रा थैनानै थांनायफोरनि सिगां जाथारनाय नङा होननानै. मानोना फोरबोआ गावनो थोननायनि गाबज्रि हरनायजों गाहाय आरफनि रावजों
आरो इसोरनि फेंफाजों सोरगोनिफ्राय ओंखारगोन आरो ख्रिस्ट'नियाव थैनायफ्रा सिखांग्रोगोन बेनि उनाव जों गोथाङै थानायफ्रा बिसोरजों लोगोसे जोमैफोराव फोरबोखौ बाराव लोगो लानो लांखोजागोन आरो जों लागारबो फोरबोजों लोगोसे थागोन बेनिखायनो नोंसोर बे बाथ्राजों गावजों गाव बानजायज्ला रेपचारनि बाथ्राया बेयावनो दङ रेपचार मिन्स कराप लांजानाय दैखारलांजानाय बेखौनो बुङो रेपचार इंलिश रावजों बाइबेलाव जों फरायनानै मोना नाथाय बिनि आइडियाखौ बिनि सोमोन्दै पला रोखायै लिरनानै गालांबाय 2000 बोसोर जानोसै बावला गासैनिबो जोबनाय खाथि जाबाय बाइबेला मिथिहोबाय जाथायफ्रा दिन्थिबाय इस्राएलजों जेब्ला पिस ट्रिटि जागोन इस्राएल हादरजों पिस ट्रिटि जागोन शान्तिनि रादायाव फैगोन गोबां हादरफ्रा अब्लानो बेनो दिन्थिगोन जोबनाय खाथि जाबाय होननानै अलरेडि जाबाय बाहारेना पिस ट्रिटियाव थांबाय डनाल्ड ट्राम्प बिथांनि समावनो व्हाइट हाउसनिफ्राय साइन खालामो आरो UAE आरो बिथांमोना खालामबाय इभेन भुटानिया लोगो लाहैदों बावैसो सिगां आरो दिनै हादरफ्रा इस्राएलजों पिस ट्रिटि खालामनो थाम-थिम जागासिनो दं बेखौ लिरनानै दोनखानाय दङ बाइबेलाव बेबादि पिस ट्रिटि जायोब्ला मिथिदो अब्लानो बे जोंनि समाव फैसिगोन बेनो रेपचार आरो बे रेपचारा जोंनि थाखाय बेयो सेकेन्ड रेपचार होननानै आं मैया बुंदोंमोन प्रथम रेपचारा माथाइनि 27 बालामाव गावबागाव फरायदो न'फोराव माथाइनि 27 अध्यायाव प्रथम रेपचारखौ जों नुयो गासैबो आदम हवानिफ्राय लानानै फोरबोनियाव थैनानै थांनाय बा जिसुनि सिखांफिननायजों लोगोसे बिसोरो सिखांजोबदोंमोन आरो जिसुनि थैनायावनो सिखांदों बिसोरो आरो जिसुआ सोरगोआव थांनाय समाव गासैखौबो लांजोबदों आरो दिनै फोरबो जिसुआ जे दिनखालि सोरगोआव हांनादोंमोन जि दिनाव जि सानाव फोरबो सोरगोआव थांफिनदोंमोन बि दिननि उननिफ्राय दिनैसिम 2000 बोसोर जानोसै फरायनोसै आबुं जानोसै दासिमाव थैनानै थांनायफ्रा थेसलोनिकिया मण्डलियारिफ्रा जिंगासिदोंमोन आंनि आइ आफाया थैनानै थांबाय मा जाबावगोन फोरबोआव फैसिगोन ना फोरबोआव फैब्ला if he comes back now बियो फैफिनोब्ला मा जागोन to my parents who are dead थैनाय बे आंनि आइ आफामोनहा मा जागोन आंनि न'खराव थैनानै थांबाय मा जागोन बिथांमोनहा जोंनि फरायनाय लोगोफ्रा थैनानै थांबाय मा जागोन बिथांमोनहा in that very context बे समावनो पला लिरदों नङा नङा आं नोंसोर बेबायदि मिथिया लामा थानायखौ लुबैयाखै नाथाय आं नोंसोर बुंखादों ना बे फोरबोआ फैब्ला माबायदि जागोन सोरगोनिफ्राय आफाया बुंगोन हेंपा सुनाय जाथों होननानै सोरगोदूतफोरनि सासे गाहाया फेंफा सुगोन गंसे फेंफा सुगासिनो जेसेबां 2000 बोसोरनि गेजेराव थैनानै थांबाय फोरबोनियाव उन्दुलांनायफोर होननानै जों बुङो ना उन्दुदोंसो उन्दुदोंब्लाथ' सिखारफिनगोन ना थैब्लाथ' सिखारनाय नङा बेनिखायनो जों उन्दुनाय होननानै बुङो बाइबेलाव उन्दुनाय स्लिपिं दे आर asleep उन्दुलांनायफोर बिसोर सिखांफिनगोन बे आवाजखौ खोनानानै हाखरफ्रा गेवगोन गोथैफ्रा सिखांगोन आरो लोगो लोगो गोजौआव लांजागोन बे समाव जिसुआ हायाव फैनाय नङा बेनिखायनो बे सेकेन्ड टाइम नङा दै द्वितीय आगमना बे नङा द्वितीय आगमना सोरगोनिफ्राय फैगोन जोबनायाव दा आं समलायसो बुङो दा जोंनि बे रेपचारा फोरबोआ बाइबेलाव स्पष्ट लिरखाबाय पलनि लिरनायजों जों मिथिखाबाय प्रथम खण्डआवबो दङ बेयो जोमैयाव थागोन बाराव जोंखौ लांखोगोन गावखौ लोगो लानो फोरबो जिसुआ जोमैसिमल' फैगोन बे समावहाय जोंनि हायाव फैनाय नङा जोंनि हायाव फैनाय नङा जोमैसिमल' फैगोन आरो जोंसो लांखोजागोन
गोथैफ्रा सिखांगोन आरो लोगो लोगोनो जोंबो at that very moment बे समावनो जों जायफ्रा थाम थिम जानानै थागोन जायफ्रा सिरिमानानै थागोन जायफ्रा पहरा होनानै थागोन आरज खालामग्रा जानानै थागोन बै मानसिफ्रा जायनि फोरबोआ बिगोमाया मास्टारा जिसु बिसोरो लांखोजागोन बे समाव जों फोरबोखौ बाराव लोगो हमगोन आरो जों लोगो लोगो फोरबोजों थांफागोन सोरगोआव मा जागोन मैया आं फरखौ जाबोदोंमोन फरदिया माबा खरस दहाय फरखौ रोङा हेदिन केटिया घनेव जाने बादशाह থাকিবা জাগি উঠিবা হে যিশুৰ বাণী बादशाह থাকিবা लामा नायनानै थादो জাগি उठिबा सिरिमानानै थादो पहरा होनानै थादो हे যিশুৰ बाणী बेनो যিশুनि थिननाय दा जोङो बेबायदि थाग्राफ्रा लोगो मोनगोन हेदिनाहिले ईश्वरर हमथाने मामोन बियो आनन्द नासि उठिब हेदिनाहिले ईश्वरर हमथान बेलाके आनन्द नासि उठिब किन्तु परदिन नटका हगल प्रार्थना नकरा हगल सिरिमानानै थायोब्ला जिउआव उन्दुलांनायफ्रा आरज खालामनो सम मोनैफ्रा संसाराव हादा हारमा जागोन बे समाव गोदाव सोराव जागोन बे रेपसारनि समावहाय नाथाय जों जायफ्रा लांखो जाबाय we will be there with the Father in heaven जोंनि आफाजों जों ओरैबायदि थाखाय समाव थाहैसिगोन माबायदि जिबन जागोन नोंहा बे समाव माबायदि जिबन जागोन मा जागोनथाय एसे गोसोखां 24 घन्टा संसाराव मानसिफ्रा दावबायबायो 24 घन्टा एर'प्लेन गाखोयो ट्रेन गाखोयो नाइट सुपार दं दिनाव खाग्रा बास दङ आरो जों बाइकजों थांलाय फैलाय खालामो गुबुन गुबुन जोङो ट्रान्सपर्टेशनजों थांलाय फैलाय खालामो बे समाव नों गाखोनाय बासआ नों सालायदों बास सालायग्रा मानसियानो लांजाब्ला मा जागोन एक्सिडेन्ट नों दावबायनाय गुवाहाटी एयारपर्टनिफ्राय मुम्बाइ थांनाय लन्दन थांनाय निउयर्क सिटियाव थांनाय बे फ्लाइटआनो बे समाव थांगासिनो थानायाव पाइलटआ लांजायोब्ला रेपसार जाबाय बिथाङा अब्ला मा जागोन फ्लाइटआ एक्सिडेन्ट जागोन क्रास जागोन ट्रेनाव जागोन बासाव जागोन फ्लाइटआव जागोन गासै जायगायाव जागोन थाम दिन जानायबा थांगोन थाम दिन जायोबा थालांगोन गोबां थैगोन गोबां एक्सिडेन्ट जागोन हाहाकार जागोन जों बेखौ खनबोबायना जगतआव हाहाकार हब उन्दुलांगोन हरनि समाव सोरबाया नाथाय लांजायोब्ला जों सहैबाय जोंनि दंनायफ्रा थालांबाय थाखा फैसाबो थालांगोन घरिया थालांगोन मबाइल फन थालांगोन मिउजिकेल इन्स्ट्रुमेन्ट थालांगोन जोंनि गासैबो नुनो मोननाय दांनो मोननाय गासै संसार मथ'नो थालांजोबगोन बेबायदि सम जासिगोन जायफ्रा थालांगोन सैताना रुल खालामसिगोन बे समाव जोंहा बोलो गैला गिर्जाया लांजाबाय the temples of God नसियान many temples we have many temples of God sitting here today दिनै जों गोबां इसोरनि मन्दिर गंसे जों दंफैयो जों बे फिसा मन्दिरफ्रा लांजासिगोन ना बे समाव no more temples on earth no more churches on earth गिर्जाया थाबानाय नङा बे समाव total लकडाउन जानो हागौ total बे समाव हाहाकार जाबाय नालाय बे समाव असम्भब जाबाय
दानिया फैनि मा फैबावगोन बे समाव 666 खोनासंनाया जायफ्रा खोनायाखै खोनासंनायफ्रा मिथिखायो खोनायिफ्रा मोजां बुजिफ्रा खोनासंनाया माइक्र'चिप 600 T जोङो उन्दैनिफ्राय खोनाबोदों जोंनि सिगांनिफ्राय दङ बाइबेलाव लिरदों बे 600 T रेडि जाबाय जायहा थाम-थिम खालामदों बिथांनि नामखौ खोनासंनानै ला गुगोलाव नाय दाहाय नाय गाबोन नाय बिथांनि मुङा डक्टर कार्ल C-A-R-L कार्ल W. Sanders S-A-N-D-E-R-S डक्टर कार्ल W. Sanders बिथाङा बेबादि डिजाइनिंआव एक्सपार्ट जानायखाय गुबुन साइन्टिस्टफोर 100 जनसो टीम बिसा दंमोन आरो बे मानसिया बेखौ बानायदों $1.3 million फान्ड बाहायनानै बेखौ बानायदों बेयो थाम-थिम जाबाय डेनमार्कआ अलरेडि पास खालामबाय लाजोबनांगौ होननानै मानोना बाइबेलाव लिरखादों फरायनो हागोन सोरबा फरायदों माइक्र'फना फरायसा एसे हेल्प खालाम जागोन आंनि थाखाय नुजाहोजानाय नायद' नुजाहोजानाय 13 बालाबनि 16, 17 आरो 18 सिरि 13 अध्यायनि 16, 17, 18 पद मोनथाम सिरिल' दे फरायदों chapter 13 verses 16, 17 and 18 आरो बियो बयखौबो उन्दैफोरखौबो गेदेरफोरखौबो गोनां गेदेरफोरखौबो हावरियाफोरखौबो गहोजानायफोरखौबो लेंफोरखौबो गाव गावनि आगदा आखायाव नङाब्ला गाव गावनि खाफालाव हांखो बुहोयो हांखो बुजानाय बे जाबाय जुनारनि मुं नङाब्ला बिनि मुंनि सावथुमनाय गोनांखौ नागारनानै रावबो बिनो नङाब्ला फाननो हायै बायदि बेयावनो आखलखौ नांगौ बुद्धिमाना जुनारनि सानथुमनायखौ सानथों मानोना बियो सासे मानसिनि सानथुमनाय आरो बिनि सानथुमनाया 666 नाम्बार खाफालाव बुनाय नङा आखायाव बुनाय नङा मोदोमाव बुनाय नङा नाथाय बियो इमप्लान्ट खालामनाय माइक्र'चिप as big as the grain माइरंजों समान फिसा बेखौ बेबादि लिरदों 0.075 millimeter in diameter 0.075 millimeter in diameter एसेबां फिसा बेयाव मोनसे लिथियाम बेटारिबो दङ आरो बे बेटारि गोनां बे माइक्र'चिप बेवहाय बेसेबां कम्पनेन्टफ्रा बेवहाय स्ट'र जागोन मिथिगौ ना 250,000 सानब्रै बेसेबां जायो 250,000 एसेबां कम्पनेन्ट्सआ बेवहाय स्ट'र जागोन मेडिकेल रेकर्ड थागोन क्रिमिनेल रेकर्ड थागोन दङब्ला बेयाव आधार नम्बर थागोन बेयावनो थाजोबगोन बेंकनि गासै रेकर्ड डाटाफ्रा थाजोबगोन गासैबो क्रेडिट कार्ड बेयाव थागोन ड्राइभिं लाइसेन्स थागोन गारिनि रेजिस्ट्रेसन बेयाव थागोन गासै डकुमेन्टारि स्ट'र जानाया बेवहायनो जागोन आरो बेखौ खाफालाव इमप्लान्ट खालामगोन बिगुर सिङाव आं नङाब्ला आगदा आखाइ बेखौ इमप्लान्ट खालामगोन इनसार्ट खालामगोन आरो बेखौ होनो थाखाय बे एन्टाइक्राइस्टआ गिर्जानि बेरेखा जिउआ थाम-थिम खालामखाबाय सेमोनोमोन हायोब्ला देग्लायबो नाजागोन खालमासि नाजागोन जाय लानांगौ बियो गासैखौ बुंनो बाइबेलाव दासो फरायदों जोङो
गासैबो रोंनाय रोङै गेदेर उन्दै गासैबो लाजोबनांगौ बाइबेल लिरनाय बादिब्ला आरो होजोबगोन मानो होगोन बेखौलाय गावनि मानसि खालामनोसै सैताना जिसुखौ आनजाद समाव बुंदोंमोन गावखौ दिन्थिलायनानै बुंदोंमोन नोङो आंखौ खुलुमला होनदों आरो if you worship me just once खनसे आंखौ खुलुमला आं होनाय गासै नुनाय मानि दंनाय मानिखौ नोंनो होजोबगोन होनदों आरो बुंनायनि मानि दं सैताना क्लेम खालामदों सैताना गावखौ वर्शिप खालामनायखौ लुबैदों गावखौ खुलुमनायखौ लुबैदों गिर्जाया गावखौ खुलुमा गोथारफ्रा गावखौ खुलुमा माब्लाबाबो खुलुमनाय नङा जोङो नबेकारनिसा राजानि समाव दानियेला खुलुमाखै साद्राक मेसाक आबेदनेग'मोना खुलुमाखै संसारनिफ्राय खुलुमजोबदों जों खुलुमनाय नङा बे सैतानखौ बिनि जिउखौ बेनिखायनो जों बेखौ हेंथा होग्रा आरो बिखौ आनजाद लाग्रा बेनिखायनो सिल बुनोसै मोनसे मोनसे सिल बुनोसै बियो खाफालाव बुनोसै आखायाव बुनोसै बियो माबादि माइक्र'चिप होनानै आरो बेखौ लायाबा बायनाय फाननाय गैया नोङो 1-1.5 लाख थाखा मोननो हागौ सेलारिया बेखौ लामाजोबबाय लानानै मावनानै जानो ना लायालाबाबो सोलोंनानै थानो बाइबेलाव लिरनाय बादिब्ला बियो एन्टिक्राइस्टआ जेब्ला गावखौ श' अफ खालामगोन दिन्थिगोन नुजागोन आबुङै अब्लासो जानांगौ नाथाय दिनैनो बेखौ सिल होग्रोनो नागिरदों मानसिनि खाफाल आरो आखायाव बेखौ इनसार्ट खालामनो नागिरदों गावखौ खुलुमनानै लुबैदों मा जागोन बेखौ लाब्ला जेदिनखालि हमनानै ला गामि गामि बेबादि मोनसे अफिस बानायफैबाय मोनसे बुथ बानायफैबाय सेटआप खालामफैबाय आरोना सेन्टार बेवहाय माखासे मानसिफोर फैगोन न'खर न'खर लिंहरनो हागौ आरो बे समाव बुंगोन ओरैबायदि प्रग्राम जादों होननानै बे समावहाय खाफालाव लानानै थांबायब्ला 10टायाव फैदोंमोन रंजा बाजा फोरबोनि मानसि हिसाबै नाथाय 11टायाव बेखौ लानानै न'आव थांफिनबायब्ला खावसे मेसिन जानानै थांबाय बियो खावसे कम्पिउटार जानानै थांबाय बियो खावसेया मानसि जाबाय मानसियैनो दङ खावसेया मानसियैनो दङ खावसेया कम्पिउटार जाबाय नोंहा जेबो प्राइभेसिबो गैला लानाय मानसिया सैतानखौ रायनोबो मोनला I cast you out होनो हाला नोङो Demon, evil spirit, I cast you out in the name of Jesus होनब्लानो भुतफ्रा खारखायो जिसुनि मुङाव ओंखारलां नोंखौ आं दानो कमेन्ट होदों बिथोन होदों ओंखारलाङो जिसुनि मुंखौ लानानै नाथाय बे समाव हाला आं लाबायब्ला आं हाला परिबर्तन जानो हाला बोखारनानै गाजा लाबोयो आखाइनिफ्राय बिनिफ्राय आरो मोनसे बिपदआव फैगोन थांनो थानायावनो बेखौ लाबायब्ला अब्ला बेयाव जे बेटारि दङ बेथ' चार्ज जानांगौ ना बेनि चार्जारा मबाइल चार्जार नङा नोंनि देहानि बिदुंजोंनो मानसिनि बे टेम्पारेचार बडि टेम्पारेचारजोंनो बेयो चार्ज जाबाय थागोन बेटारिया चार्ज जाबाय थागोन हारसिङैनो बेबायदि फांसन जागोन बाइबेलावसो लिरदों आं बेखौ बुङाखै आं आरो बे डक्टर सेन्डार्सआ बेयो जिसुखौ सिनाया बानायखांबाय बियो थोनजानाय बादि आरो बे सानसेखालि सासे मेडिकेल डक्टरनाव थांना सोंहैदों आच्छा बेबायदि माइक्र'चिप बेबायदि दङ लिथियाम बेटारिबो दङ बेवहाय बे बोरैबा लिक जायोब्ला बोरैबा बार्स्ट जायोब्ला बेरफ्रुयोब्ला लिक जायोब्ला बे मानसिहा मा जागोन मा जागोन फरायसाय नोंसोर फराय 0 बालाबनि 2 सिरिखौ फराय मोजां जानाय 0 बालाब चैप्टार 16 verse 2 बे खोथाखौनो बै मेडिकेल डक्टरा बुंदों डक्टर सेन्डार्सआ सोंफैनायाव डक्टर सेन्डार्सखौ बे मेडिकेल डक्टरा बुंदों गावथ' मेडिकेल डक्टर नङा बे साइन्टिस्ट
डिजाइनिं एक्सपार्ट बियो आरो सिगांनि आरफआ थांनानै गावनि खुरिखौ हायाव लुबाय आरो जुनारनि हांखो बुजानाय गोनां मानसिफोर आरो बिनि मुर्तिखौ खुलुमग्राफोरनि सायाव गाज्रि आरो साहोग्रा गाराय जाबाय गाज्रि बेसेबां गाज्रि बेवहाय एलाबरेट खालामाखै ओरैबायदि गाज्रि गिलिर थिफुखानाय गाज्रि जाबाय मोदोमनि मोनसे जायगायावहाय बिनि थाखाय डक्टर गैला बेखौ फाहामनोबो हाला मा जागोन गिथाव गाव जागोन सेतानो बेखौनो नांगौ दिनै जोंनि मण्डलीनि सोद्रोमाफ्रा ख्रिस्टखौ मोननायफ्रा जिहेतु बेखौ खुलुमनाय नङा नालाय बेनिखायनो गावनो मोनसे जोलैखौ जेनेरेट खालामनो बियो गोसो जादों साइन्सनि गेजेरजों जेनेरेट खालामनो गोसो जादों गावखौ खुलुमग्रा हानजा लुखांदों आरो गावनो कनभार्ट खालामगासिनो दिनैहाय एसेयाव रायज्लायनो हानाय ला दिनैहाय आं बेखौ स्पष्ट बुंखायो दिनैहाय गुगोलाव गोबां मानसिफोरा देग्लाय जइन जानो हागौ जों मिथिया सोर जोंनि नखरनि जाति खुरमाफोरनिफ्राय आनजाद गोलैनो हागौ बेनिखायनो जोंनि टपिकआ जाबाय वाट्स एन्ड प्रे सिरिमानानै था आरो आरज खालामफ्लाय मा बिथिंनिफ्राय बबे बिथिंनिफ्राय फैगोन जोङो पात्ता मोननाय नङा सिरिमानानै थायाब्ला मानोना जोङो दिनै गोबां मोनदायनायखौ जोङो हास्थायो आङो सिगांनि सेमिनार प्रग्रामफ्राव बुंनानै थांखाबाय रावनिफ्रायबो जेबो दालुबै बे मुगायावहाय रावनिफ्रायबो थाइसेबो जेबो दालुबै मावनानै जा गाव खस्थ' खालामनानै जा नङाब्ला देग्लायनिफ्राय मासाव 1 लाखसो खामायनायनि बोलो नांनाय नङा देग्लायनिफ्राय खामासिनिफ्राय बेबादिनो स्कप दङ Satan has already arranged this सेताना बेखौ दिनै बानायखाबाय फर्म मोनसेल' फिलआप खालामनांगौ गोबाङा मिथिबायगोन मा जागोन सिगांनि खोथा नङा is what going to happen is coming to every family to every young man every young lady जों साफ्रोमनि सिगाङाव बे फैगासिनो दङ खाथियाव फैबाय आरो मोनसे समाव जों बेबायदि गसंनानैबो बेबायदि पिक्चार होनायनि स्कपबो मोननाय नङा माने हेंथा होग्राफोर नैबे एन्टाइक्राइस्टनि जिउआ नुजागासिनो दंखायो सिं सिं बियो चेहरा ओंखाराखै शिलं बादियाव मोनसे हानजाखौल' बुंनोसै आं अल्ड टेस्टामेन्टआ आउटडेटेड जाबाय होननानै बुंबाय निउ टेस्टामेन्टआव थांनानै थानायफोरनिल'मोन बे जोब्बाय दिनै जोंनि थाखाय बाइबेला गोदान जानांगौ आउटडेटेड जाबाय गोदान लिरफिनबाय दिनैहाय गावनि कनभिनियेन्ट बादि गावनि सुबिदा बादि गाव हामजानाय बायदि बाइबेलखौ लिरस्लायबाय आरो बेखौ लानानै गाव गोसो जानाय बायदि मावबाय गोबाङा बेबायदि टेम्पटेसनाव गोग्लैबाय fell away from Jesus जों गौराङाव खोनाखादों गौरांनि मानसिफोर दंब्ला जाय मानसिया सैतान फुजिग्रा शिलंनि मोनसे गिर्जायाव बियो लिडार कमिटिनि लिडार ओमफ्राय बियो जेब्ला बाइबेलखौ नायो बिनि बाइबेलाव जेबो लिरनाय गैया जाहैदों आरो बिनि बाइबेलावहाय बेबायदि नायबा जोङो नुनानै लिरनाय नङा बेनि बेबायदि राइटिं बेबो लिरथारानो गैया मोनसेबो whenever he looks at the Bible to read फरायनो जेब्ला बे बाइबेलखौ खेवो आखर मोनसेबो गैया बिनि मगनाव गासैबो व्हाइट पेपारानो लांदां जाहैबाय आरो ओमफ्राय बे जिसु मुंखौ मख'नो हाला एसेबां गोरों गोरा जाबाय गिर्जा दैदेनग्रा लिडार जाबाय बियो जिसुनि मुंखौ मख'नो हाला because he became a Satan worshipper Satanist सैतान खुलुमग्रा जाबाय बियो आरो बेबायदि हानजा बांलांगासिनो दं बांबोगासिनो दं फैगासिनो दं आरो दिनै जायफ्रा बे बांसिन मोननायखौ मावा दाङा जोंनि मानगोनां बिसोर साबा दहाय बुंदोंमोन जों माबायदि मावथुबनांगौ जोंनि फरायनाय जोंनि मावनानै दांनाय बेबायदि जिबनखौ खांनांगौ बेनि थाखाय बुंलांदों ओरैनो बांसिन जों खामायनो लुबैयोब्ला आनजाद गोग्लैगोन
फर्म फिल आप खालामनांगौ बेसेबां थाखा नांगौ मान्थलि होगोन नोंसोरो बेखौल' माव जइन जाखांनायनि उनाव गावखौ विथड्र खालामनो हाया जागोन मोनसे प्रग्राम जायोब्ला बेबादि जुदि प्रग्रामावहाय गावखौ गथायना लानाङोब्ला फैफिननो हानाय नङा दा बेबादि दिनैहाय जोंनि मोखाङाव दंफैयो बेनिखायनो वाच एन्ड प्रे सिरि मोननानै आरज खालामफ्लाय होननानै बुंदों मानोना निउ वर्ल्ड अर्डार फैगासिनो दङ बेबादिखौ सैताना हामजाला बेयो जोब्बाय होननानै बुंनोसै बे समावहाय बे जोब्बाय नाथाय जों जेसेबां थागोन जों लांजायागौ माने रेपचार जायागौ माने जोङो जुजिगोन जोंहा पावार दङ एक्टिभ दङ जेब्ला जों लांजाबाय गेजा गैला अब्ला बियो मावसिगोन बे गोसो जानायखौ मावसिगोन बे समाव मा जागोन बे जों फरायखाबाय आं बेखौ रिपिट खालामनाय नंला समाबो गोबां जाबाय दानिया मोनसे गाहाम खबराव दै जायखि जाया नैबे रेपचारखौ जों मिस खालामनो नाङा we must not we will not and we cannot miss this trip to heaven बे ट्रिपखौ सोरगोआव थांनायनि मोनसे रेपचारनि दिन दोनदों बे दिनखौ जों माब्लाबाबो खोमाना लानो आरो जों बेखौ मिस खालामनो नाङा खालामबायब्ला गिथावथाव जागोन थांनानै थानाया आरो देहानि खस्थ' मोननायजोंहाय गिभ आप खालामनो हागौ जिसुखौहाय है बाद होदो मा जायो जाथोंसै उदैयाव ओंखाम गैयाब्ला मालायनि मुङा दालुबै होनायखौबो मानिनो गोसो जायाना जायखि जाया मा जायो जाथोंसैहाय मालायनिखौबो नोङो लादेरनो गोसो जायो जानानै होनो गोसो जायो बे समाव मा जागोन आइखां बायखां जाब्ला फोरबोनिफ्राय गोजान जानायानो फैखागोन 7 बोसोरनि सिगां बे जाग्रोगोन 7 बोसोर महाक्लेशनि सिगां बे जाग्रोगोन जों खस्थ' मोनो नाङा आफाया जोंनि थाखाय थामथिम खालामजाबाय आरो बेयाव जों लांजाबायब्ला अखा हानायनिफ्राय हाहाकार जासिगोन जों सोरगोआव थाहैबाय बे समाव praise God we will be at a time in heaven with the Lord forever जों बेवहाय थाहैसिगोन आरो लिरदों आं फरायलाबाय बेनिफ्राय नुजा हाजानाय 19 सयदाखौल' गावबागाव फरायदो बेयाव मा लिरदों गोबां tens of thousands of holy ones army with the Lord will come to this earth बे संसाराव फैफिनगोन द्वितीय आगमना बे समावनो जागोन 7 बोसोर बारलांजोबोब्ला बे समावहाय फोरबोआव फैसिगोन बिनि सिगां 7 बोसोराव एभान्जेलिज्मबो गैला मिशनबो गैला गिर्जा हामनायबो गैला जेबो गैला नखर गिर्जा गैला जेबो गैला मानोना रावबो आं रेभारेन्डआबो थालांफिननांब्ला मावनो हाला सोरबा एभान्जेलिस्टआ थालांफिननांब्ला मावनो हाला सोरबा फालकआ खोथा हैनो सानदों हाला बेबो मानोना बे समा जेन्टाइल्सफोरनि नंखाला बे समा इस्राएलफोरनि जागोन बे समाव मानोना इस्राएलफ्रा माइसालि माइ मोननाय बादि जानानै दं दिनैहाय थामथिम जाबाय दै the day you and I जि दिनाव नों आरो आं संसारनिफ्राय लांजागोन रेपचार दिनावहाय अखानायनिफ्राय बिसोरनि गोसोआव बुजिनाय गियाना हाबफैसिगोन जिसुआनो इसोर होननानै गोबां नाजावगोन बे समाव जिहेतु गिर्जाया मिशना गैला नालाय बे समाव मा जागोन 1,40,000 इस्राएलफोरनि गेजेराव आरो गासै जायगाफोराव टेस्टिमनि लाबोगोन बिसोरो प्रिचिं होगोन बिसोरो गोबां खस्थ' मोनगोन गोबां सैनांगोन गोबां मुंख्लं जागोन लेखानाय दंखायो बे 7 बोसोराव बिसोरबो लांजागोन बेनि उनाव सानै साखिफोर फैबावगोन 7 बोसोरनि उननि 3.5 बोसोराव बे जेब्ला जोबगोन 7 बोसोरा अब्ला फोरबो जिसुआ सोरगोआव लानानै फैगोन रेपचाराव लांजानायफोरखौ लानानै सिगां लांनाय गोथारफोरखौ लानानै दावहा नांग्रा आफोफोरनि हानजाफोरखौ लानानै बुहुमाव फैफिनगोन फोरबो जिसुआ प्रेज गड बे समाव नों आं ओंखारबोफिनगोन सोरगोनिफ्राय 7 बोसोर सिगाङाव थानायनि उनाव जों सोरगोनिफ्राय ओंखारबोफिनगोन फोरबो जिसुजों माबादि जिबन जागोन जोंहा बे समावहाय
माबादि जोंनि रंजानायनि दिन जागोन बे समावहाय संसाराव जों फोरबोजों लोगोसे फैफिनगोन टेरेस्ट्रियेल नङा सेलेस्टियेल जानानै जों फैगोन सेलेस्टियेल बडि लानानै जोङो बे समावहाय कन्ट्रल खालामजाला बे जोंनि टाइम एन्ड स्पेसआ जोङो कन्ट्रल खालामनो हाला सिमा गोनां मानसि जों दंबावलिया फोरबो जिसुजों जों फैफाफिनगोन आरो जोङो बे समाव माबायदि फैगोन जेब्ला जों फैगोन फोरबो जिसुजों लोगोसे बुहुमनि राजाफ्रा बुहुमनि हादानगिरिफ्रा बुहुमनि साबसिन हामसिन ट्रेनआप जानाय बेबादि फर्सफ्रा ज' जागोन आरो बे समाव ओरै खालामगोन बिसोर दावहा नांगोन हेभेन एगेन्स्ट दिस अर्थ सोरगोनिफोरजों आरो बुहुमनिफोरजों दावहा जागोन आर्मागेदननि दावहा जागोन आरो बे समाव जोङो खाथिनिफ्राय खाथि closer and closer and closer we will be descending to this earth बे समाव जों ओंखारबोगोन लासै लासै खाथिनिफ्राय खाथिसिम गाहायसिम जों फैसिगोन बे समावहाय आरो बे समाव जोङो एटेक खालामगोन आरो बे समावनो 7 बोसोर समखौ इसोरा गुसुं खालामना होखाबाय बे 7 बोसोर जोबनायाव जों फैब्ला दावहाया जागोन आर्मागेदननि दावहाया आरो बे दावहानि दिनखालि जुनारा हमजागोन नंखाय नाबिफ्रा हमजागोन गोथाङै गारजागोन नोरोखौ गारगोन बहा गारगोन अरनि बिलोमायाव अराय 19 अध्यायाव दङ चैप्टार 19 रेभेलेशनाव मोजां होजानाय बिजाबाव गोथाङैनो गारगोन आरो खानानै दोनगोन आरो बाकिफ्रा जायफ्रा बेयाव लाबाय बे लानायफ्रा आनरिपेन्टेन्ट मन परिबर्तन खालामनो हायै मानसिफोर आरो गुबुन गुबुन बाकिफ्रा बे समाव अरजों खामथार जाजोबसिगोन गिथावथाव जागोन ना आरो जों हले फोरबो जिसुजों लोगोसे फैफागोन 1000 बोसोर मिलेनियाम रुलाव जों लोगो लाफागोन बे जिबनखौ नांगौना दिनै नोंनो आंनो नांगौना watch and pray गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन बोथोरखौ खालामनो नाजादों गाज्रि जिउआ नाथाय जों दिनै बे 24 घन्टा मावो सानसेयाव जों बेसेबां आरज खालामनांगौ दिनै बेनिखायनो never live for yourself but live for Jesus from today दिनैनिफ्राय गावनि थाखाय थांनानै थानाय नङा टेम्पला मन्दिरा फोरबोनि थाखाय फांसन जानांगौ मानसिफोरनि थाखाय फांसन जानांगौ गावनि थाखाय नङा जोङो गुबुनफोरखौबो थाम-थिम खालामनायनि फांसन खालामनांगौ खामानि मावनांगौ दासिमबो सोरबा बादिया गावनि जिबनखौ फोरबोनो हायोब्ला दिनै होनांगोन मानोना गोख्रैनो sooner than expected Jesus will come appear in the cloud and will be raptured meet him in the air be with the Lord forever in heaven after 7 years will come back rule over this world with Jesus our master बेबादि सम फैगोन गाव गावनि जिबनखौ जेब्ला जों फोरबोनो होबाय दिनैनिफ्राय जों थालांनाय नङा दे सानफ्रोमबोनि जिबना फोरबोनि थाखाय थांनानै थानाय जिबन जाना सानफ्रोमबोनि साननाय आखल हुदाफ्रा फोरबोनि थाखाय जाबायब्ला जों निस्सय लोगो मोनगोन फोरबोखौ गोदान जोनोम मोननायफ्रा लोगो मोनगोन जोंनि बिसोर साबादो बुंनो हागोन जोङो ख्रिस्ट'जों थाफाजाखाबाय we have nailed our humanity at the cross जों क्रुसाव जोंनि मानबता बे गासैखौबो जों क्रुसाव थाफाखाबाय आरो जोङो गोदान सोलिनायफोर जाबाय 2 करिन्थि 5:17 बुंनाय बादि जों गोदान जानायफोर जाबाय गोदान साननाय मैयासिमा जोब्बाय गोदान खामानि मावनो थाखाय थाम-थिम खालामनाय मैयानि सिमा जोब्बाय जों मा मावनो हायो साजिनायनिसो सम बेयो it's a preparation to be made before rapture सिगां थाम-थिम जानायनि बेयो सम जोंनि थाखायहाय गावखौ दासिमबो फोरबोनो लागै बाहायदो फोरबोआ बे समाव जोंखौ लांगोन
बयबो अननानै गसंदो आरज खालाम बयबो आरज खालामदो दे गावखौ गथायब्ला मोजांनि खोथा गावखौ जुदि दासिमबो बावाखैब्ला गथायाखैब्ला गथायदो आरो बुंदो प्रभु जिसुआ आंनि बिगोमा होननानै Jesus is my Lord. Jesus is the Master and Lord of my life. बेनो आंनि बिगोमा आंनि जिउ प्रभु आंनि जिउनि आरो सानफ्रोमबो बिनि बाथ्रानि सिङाव थानानै जों खामानि मावोब्ला अब्ला जों बे दिनखौ लोगो मोनगोन आरो बिनि सिङाव आनजाद लाग्रा दङ टेम्पटार जोंखौ खोख्लैनो बोथ्रोदनो दैखारनो आरो गोबां रोखोमनि बेबायदि हेंथाफोरखौ लाबोनो जोंखौ बियो नाजादों आरज खालामो हालेलुया सोरगो आरो बुहुमनि बिगोमा जों नोंखौ हामबाय होनदों You have set a day for your people, O Lord, as read, sir. Our Lord Jesus will descend from heaven when trumpet sounds, O Lord. जेब्लानो फेमसुगोन नोंनि थाम-थिम खालामनाय रेबसानि दिन खालि बे फोरबोआ गावनि आखुफोरखौ लानानै ओंखारबोगोन आरो जों थाम-थिम जानायफ्रा गोथैफ्रा जायफ्रा फोरबोआव उन्दुलांबाय सिखांगोन आरो जोंबो लोगोसे जोमैफोराव लांखोजागोन आरो जोंनि फोरबोखौ जों जोमैयाव बाराव लोगो मोनगोन आरो जोङो सोरगोआव लांजागोन लागाबो जेब्लाबो जोंनि आफाजों जों मोखांजों मोखां नुगोन आरो बेजों थाफागोन आरो 7 बोसोरनि दिनफ्रा गोब्राब दिनफ्रा बारलाङोब्ला प्रभु जोङो बे संसाराव फैफिनगोन जोङो जाज खालामग्राफोर जागोन बिसार खालामग्राफोर जागोन आरो प्रभु बे मिलेनियाम रुलनि थाखाय जों फैफिनगोन आफा दिनै प्रभु जायफ्रा गाव गावनि जिबनखौ नोंनो गथायाखै आफा जायफ्रा दिनै थाम-थिम जाबाय जोङो बयबो गाव गावनि जिबनखौ गथायनो हायो आरो नोंनि थाखाय थांनानै थानो हायो नोंनि थाखाय हाबा मावनो हायो आरो गासै मुगायाव प्रभु सिरि मोननानै थानो अरा होनो आरो आरज खालामग्रा जानो हानाय बायदि आफा नोंनि जिउनि अभिषेक जोङो साफ्रोमनोबो थायो लोमनाय सानाय जरा जन्थाफोरनि सायाव नोंनि हिलिंखौ नोंनि बाथ्राजों बे सायाव फोसावबाय आफा गासैबो जोङो मोजां सुजुग जायो आरो गासै फरायसा गथ'फ्रा मोजां फरायनायाव ध्यान होनो हायो स्कुलाव कलेजाव हस्टेलाव थांब्लाबो गासैयावबो आफा नोंखौनो गोसोखांनो नोंनि थाखाय थांनानै थानो नोंनि थाखाय गाव गावनि केरियारखौ थाम-थिम खालामनो हानाय बायदि आबाद दामग्रा देग्रा टेलेन्टेड गथ'फोर वर्शिप टीमनि साफ्रोमनिबो सायाव आरो गासैबो दैदेनगिरिफोरनि सायाव आरो गासै फोथायारिफोरनि सायाव नोंनि जिउनि दैदेननायखौ नोङो होफ्लायगोन प्रभु भरसा खालामबाय आरो सासेबो थालाङालाबा साफ्रोमबो थाम-थिम जानानै थानो बुहुमनि फोरबोखौ थाम-थिम खालामनो आरो प्रभु जों बे साननि थाखाय लामा नायनानै थानायाव नोंनि जोबनाय गैयै बोरनि सुफुंनाय जिउनि दैदेननाय जोंजों लोगोसे थांलायगोन हामबाय होननानै बे आरजखौ सासेल' बासायग्रा प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङै बिबाय आमेन अननानै जेरै